Hello friends, बरायबाय आंनि Bodo Job Info official YouTube चेनेलाव दा नोंथांमोननो Constable आरो Head Constable साख्रिनि आपडेट लाबोदों बेनो जाबाय ITBP आव दा गोबां कमेन्ट्स खालामदों बिनि सायाव भिडिअ खालाम होननानै दा फाइनाली नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट बेयाव नोंथांमोना 10 पासनिफ्रायनो एलिजिबल जागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोना अनलाइनखौ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोन फार्स्टआव नोंथांमोना रानिं खालामनांगोन बेनिफ्राय एग्जाम बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट डकुमेन्ट्स भेरिफिकेशन बेनिफ्राय नोंथांमोना साख्रि मोननो हागोन दे दा भिडिअखौ जोबजासिम नायो अब्लासो बुजिगोन दा खायसे भिडिअ नायजोबा नोंथांमोना डाइरेक्ट कमेन्ट्सखौ खालामग्रोयो दा जों अफिशियेल नटिफिकेशन बेयाव जोङो डाउनलड खालामसै बेनिफ्राय जों A to Z नायगोन नोंथांमोना भिडिअ नायब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनखाजोबगोन माबादि प्रसेस जायो आरो सिलेबासआ माबादि रोखोमनि बे पोस्टआ अल इन्डिया जागोन हिनजावफोर हौवाफोर गासैबो अनलाइन खालामनो हागोन लास्ट डेटआ 30 नभेम्बरसिम थागोन दा पोस्टआ बेयाव हेड कनस्टेबल बेनिफ्राय कनस्टेबल दङ दे स' लोगोफोर 10 पास जानो बेयाव हागोन आरो लोगोसे HS पासबो जानांगोन दा लोगोफोर हेड कनस्टेबलाव ST आव हौवाफ्रा साब्रै हिनजावफ्रा सासे दङ नाथाय आनरिजार्भआव दङ पोस्टआ नोंथांमोना नायना ला देन बेनिफ्राय कनस्टेबलाव ST हौवाफ्रा 11 दङ हिनजावफ्रा 2 दङ बेनिफ्राय आनरिजार्भआ गोबां दङ बेखौ नायना लादो फार्स्टनि अपसन दङ दे आरो बे भेकेन्सिया दायो टेन्टेटिभसो डेट मिन्स बारायगोन नोंथांमोना जास्ट अनलाइनखौ खालामनानै दोनग्रो थाइसेबो फिस नाङा नालाय बारायखागोन बेखायनो अफिसियेल साइटआव नोंथांमोना नायनोब्ला बे लिंकआव फैनानै नायनो हागोन आरो लोगोसे डिसक्रिप्शनाव नोंथांमोना लिंकखौ मोननो हागोन आं होखाजोब्बाय हेड कनस्टेबलाव सेलेरि जागायगोन 25,000 निफ्राय अप टु 81 सिम एचएनि बारा दङ स' बेनिफ्राय कनस्टेबलाव 21 निफ्राय 69 सिम बेनिफ्राय गुबुन गुबुन नोंथांमोना एलावेन्स मोननाय जायो स' दानिया हेड कनस्टेबलाव बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स नाथाय STफ्रा 5 इयार्स बारा मोनो नालाय अब्ला जों 30 इयार्ससिम मोननो हागोन बेनिफ्राय क्वालिफिकेशन जों दानिया डिटेल्सखौ नायनोसै दा बेयाव हेड कनस्टेबलाव नोंथांमोना HS पास खालामनांगोन बेनिफ्राय साबजेक्टआ फिजिक्स केमिस्ट्रि आरो मेथ्स थानांगोन आरो लोगोसे गासैबो नोंथांमोना 45 नाम्बार मोननाय जानांगोन आरो बे साबजेक्ट होनायाव आरो बे गैयाब्ला 10 पास खालामनाय नोंथांमोना ITI निफ्राय खालामनांगोन बेनो जाबाय ITI साबजेक्टआ इलेक्ट्रनिक्स दङ इलेक्ट्रिकेल दङ आरो लोगोसे कम्पिउटार नोंथांमोना दङब्ला खालामनो हागोन आरो बे गैयाब्ला नोंथांमोना 10 पास खालामनांगोन लोगोसे नोंथांमोना विथ साइन्स PCM थानाय जानांगोन आरो 3 इयार्स एक्सपिरियेन्स थानांगोन डिप्ल'मा इन इलेक्ट्रनिक्सआवहाय अब्लासो नोंथांमोना बे पोस्टआव एलिजिबल जागोन आरो बे गैयाब्ला इन्स्ट्रुमेन्टेशन नङाब्ला कम्पिउटार साइन्सआव नोंथांमोना खालामनाय दङब्लाबो बेयाव हागोन नाथाय सिम्पलआ बेयाव हानाय नङा नाथाय लोगोफोर कनस्टेबलाव गासैबो 10 पास जानायफ्रानो हागोन नै नायदो बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्ससिम नाथाय STआ 28 इयार्ससिम हागोन आरो बेयाव जायखिजाया 10 पास जानो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा एक्सपिरियेन्स नांलाया दङब्ला चान्सआ बारा मोनो आरो नाथाय जेनेरेलाबो बेयाव 10 पास जानाय लोगो लोगोनो हागोन जेबो टेनसन गैया स' दानिया STफोरनि हाइटआ 162.5 हौवाफोरा आरो हिनजावफ्रा 150 सेन्टिमिटार बेनिफ्राय चेस्टआ हौवाफोरा 76 बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 81 जाहैनांगन हिनजावफोरा चेस्टखौ नायजाखाया बेखौ मिथिखागौ दा बे जाबाय फिजिकेल नोंथांमोननि टेस्टनि सायाव दा बेसेबां रानिं खालामनांगोन जों दानिया नायनोसै फैदो दा लोगोफोर हौवाफ्रा रानिं खालामनांगोन 1600 मिटार 7 मिनिट्स 30 सेकेन्डआव आरो हाइ जाम्प बारनांगोन 3.5 बारनांगोन लोगोसे लं जाम्प दङ 11 फिट बारनांगोन आरो हिनजावफ्रा खारनांगोन 800 मिटार्स बेनो जाबाय 4 मिनिट्स 45 सेकेन्डआव आरो 9 फिट लं जाम्प आरो लोगोसे 3 फिट हाइ जाम्प खनथाम चान्सेस होनाय जादों बेयाव नोंथांमोना जास्ट क्वालिफाइड खालामनांगौ जेबो एक्सेलेन्ट गैया अनलि क्वालिफाइड जाबानो नोंथांमोना नेक्स्ट स्टेजाव थांगोन आरो लोगोसे जायफ्रानोखि मोजां पारफरमेन्स मोनो बा मोजां नाम्बार मोनो नोंथांमोना साख्रिखौ मोननाय जासिगोन दे दा लोगोफोर बेनो आरो दिनैनि आपडेटआ स' नोंथांमोना एग्जामनि सिलेबासखौ नायना लादो बेयाव स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय कनस्टेबल हेड कनस्टेबल बेयाव गुबुन गुबुन सिलेबास नोंथांमोना मोननो हादों बाट सेमानो जायो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय एग्जामा 100 मार्क्सनि जायो बेनिफ्राय नोंथांमोना 2 आवार्स मोनगोन हिन्दी आरो इंलिश मोननैनि गेजेराव मोनसे सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना लिरबानो जाबाय दा बेयाव सिलेबास होनाय दङ स' नोंथांमोना बेखौ नायनानै लादो लोगोसे डिसक्रिप्शनाव लिंक दङ बेनिफ्राय PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामना लादो दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे बेबादि गोदान जब फैयोब्ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो मोननो हायो